Hello everyone. जोङो दिनै गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमि आमटेका चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव जे थानाय गंसे कालिचरण ब्रह्मनि मुङाव फसंजानाय बे फरायसालिनि जोङो स्टाफ जों सानैसो दङ स्टाफनि बिथाङा सार शुभजित ब्रह्म भाइस प्रिन्सिपाल खुलुमबाय आरो नै ओरै दङ जोंहा रन्जय ब्रह्म बिथाङा खुलुमबाय जिअग्राफि आयदानि फोरोंगिरि दा जोङो जोंनि स्कुलनि जे बे लकडाउननि समाव जे वर्ल्ड वाइड मोनसे बेराम सोलिनाय जायखौ जोङो दिनै COVID-19 बा कर'ना भाइरास होननानै मिथियो बिनि दारै जे लकडाउन जानांनानै थानाय जोंनि फरायसालि बेनि सोमोन्दै जोङो गुसुं भाबै सावरायनो सानदों बेनो जाहैबाय थांनाय मार्च दाननिफ्रायनो जोंनि फरायसालिया गभर्नमेन्टनि आदेश बायदियै बा फोसावथाय बायदियै बन्द जानानै दङ दा बेयाव जोङो जिहेतु जोंनि स्कुला रेसिडेन्सियेल स्कुल जेरावहाय जोङो फरायसाफोरखौ लाखिनाय जायो हस्टेल हिसाबै बयज एन्ड गार्लस मोननैखौबो दा बै रेसिडेन्सियेल हिसाबै जोंनि मथामथि 50% फोरोंगिरिफ्रानो स्कुलाव थानाय जायो दा बिनिनो जोङो दिनै स्कुलावनो ओरैनो थाबाय थानाय जायो बिदिनो जोङो माखासे समखौ माखासे फिसा फिसौ खामानि मावनानै स्पेन्ड खालामो दा गोसोआथ' सानदों फरायसालिया माला खुलिनो हायो माला नर्मेल सिचुवेशनाव फैयो बैफोरनि मिजिंजोंनो दिनै जोङो फरायसालियाव थाबाय थायो सावरायबाय थायो दा जोंनि हास्थायनाया बेनो जोङो माब्लासिमाव फरायसालिखौ खुलिनो हानाय जाहैगोन जोंनि गथ' गथायफोरजों माब्लासिमाव जोङो सावरायनो हानाय जाहैगोन आरो फोरोंनो हानाय जाहैगोन गथ' गथायफ्रा माब्लासिमाव फोरोंथाइखौ मोनफिननो हागोन दा बैखौनो सानै सानै जोङो माब्लाबा गोसोखौ लोरबां मोननानै लायो दा बिनि गेजेराव जोंनि सारमोनाबो होनगोन सारमोना मा साननानै दङ जे दिनैनि बेबायदि लकडाउन समाव फोरोंथाइ होनो हायैयाव गथ'फ्रा सोलोंथाइ मोननायनिफ्राय गोबां गोजानाव थानांबाय जुदि नर्मेल सिचुवेशन मोनब्ला जोङो क्लासफोरखौ लानो हागौमोन जोंनि फरायसालिया हास्थायो जाहाथे थाबैनो जोंनि बे कर'ना भाइरास जाय साग्लोबसारनानै दङ बैयो आस्ते आस्ते एबा लासै लासै खमायलाङो आरो साफ्रोमबो इन्डिभिजुवेलफोरा बा सुबुंफोरा जोंनि सारा बुहुमावनो जाहाथे नर्मेल सिचुवेशनखौ मोनहैफिननो हायो बेनि थाखाय मिजिंथिबाय जोङो दा सारमोना बे बुब्लियाव मा सानदों आङो सार शुभजितनियावसो सोंग्रोनो सानबाय दा बे लकडाउन समाव जे सारा फरायसाफोरनिफ्राय दिनै गोजानाव थानांदों आरो माबायदि जोङो फरायसाफोरजों सोमोन्दो लाखिलायदों बेनि फारसे फंनैसो नोंनि भिउखौ होनो थाखाय खावलायबाय सार अके थेंक इउ सर आंनो सम होनायनि थाखाय दसेल' सम लागोन गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोबाय नोंथांमोननिसिम दायो आं बेखौनो बुंनो सानो दि जिहेतु जोंना क्लासआ सिगाङाव अलरेडि एसे स्टार्ट जाखांखाबायमोन जोंना जिहेतु जानुवारिनिफ्रायनो क्लासआ स्टार्ट जायो थ' जानुवारिनिफ्राय फेब्रुवारि दान मोनसे जों क्लास खालामनो हादों बेनि उनाव मार्चनि 17सिम जों क्लास खालामदोंमोन दा बे 17 मार्च दाननि 17सिम क्लास लानायाव मोनसे स्टुडेन्टसफोरा मोनसे एकाडेमिक इयारनि फ्ल'आव फैखानाय जायो आरोना स' बैखिनि फ्ल'आव लाबोखानाय गथ'फोरखौ दायो विदाउट एनि क्लास माने गेजेराव गेप जाबाय 5 months जालांबाय दायो
फुरा बिसोरजों कमिउनिकेसनाबो बिराद गेप जाबाय दाथ' बिसोरखौ बै फ्ल'आवहाय लाबोफिननो थाखाय बिराद खस्थ' खालामनांसिगोन आरो जोंनाथ' प्राइभेट स्कुला बिदिनोसै एसेबाबो खस्थ' खालामसिननाया एसे बांसिन नाजानांगौ जायो गथ'फोरनि सायाव जिहेथु जोंना रेसिडेन्सियेल स्कुल बेवहायनो थानाय गथ'फोरखौ लाखिनाय जायो जेनेबा दा बिसोरखौहाय अलराउन्ड डेभेलप खालामनाया एसेबां गोरलै नङा माने गथ'फोरजों नों माने फोरोंथाइजों लोगोसे आलदा माखासे गावसोरनि नलेजफोरखौबो डेभेलप खालामफालांनांगौ जायो दा बे कर'ना भाइरासनि जि बायदि बुब्लि बेवहाय जों बिराद माने सानखाङो आरो सम सम गोसोफ्राव सानो माने फोरोंनायावथ' बिराद इन्ट्रेस्ट दङ आरोखि गोसोआव ना दायो फोरोंनो मोनाखै अबभियासलिथ' गावनि खामानिखौ मावनो मोनाबा बयबो एसेबाबो बोरैबा मोनखांनाय थाखायो गाव सासे सुबुङा जाय खामानिखौ मावनानै इन्ट्रेस्ट मोनो बै खामानिखौ मावनो मोनाबाथ' बिराद माने डिस्टार्ब मोनो आरोखि ना गोसोआवहाय माबा माबि सानखांनाय फैयो दायो बिदिनो सोलिगासिनो दङ दा जों नेक्स्ट आरो जों आसा खालामो जाहाथे थाबनो जोंनि स्कुलफोरा जाहाथे गोदानै खुलिफिननानै मोजाङै मोजां क्लास खालामफिननो हागोन आरो गथ'फोरा जाहाथे बे सोलोंथाइनिफ्राय जाहाथे गोजानाव थानाङा मोजाङै जाहाथे रेगुलार सिगांनि बायदि फ्ल'आ जाफिनो नैबेखौनो आंनिफ्राय हास्थायो आरो दाथ' बिराद कुल थान्दाथार जोंना परिबेसा नै स्कुलनिया साराउन्डिंसआव नोंसोरो नायग्रा नोंथांमोना नुगोन दाथ' साराउन्डिंसआव रावबो गैया नङा होमबा खिन्थु जेब्ला स्कुल थानाय मोनबा बेहाय साराउन्डिंसआव बिराद गथ'फोर गेलेनाय नुगौमोन साइडआवहाय ओरै खाथि खाला बिराद खारलाबायबाय थायो गथ'फोरा उन्दै बिराद मोजां बिराद इन्टारेस्टिं गथ'फोरजों थानानै बिराद मोजां मोनो बिसोरजों गेलेनाय फोरोंनायाव माखासे बहुद बुस्थु सोलोंनो हायो जों गथ'फोरनिफ्राय माखासे रोङै बाथ्राफोरखौबो बिसोरजों शेयार खालामनानै माखासे बुस्थुफोरखौ सोलोंनानै जों बिसोरनो खोन्थानांगौ जायो दा बै टाइमाव जोंनाबो फारसे डेभेलप जालाङो आरोखि गावबा गावनि सेल्फ डेभेलपमेन्टआ जायो आरोखि दा बैफोरजोंनो बिराद गोजोननाय मोनो आंनिफ्रायथ' बिराद मोजां मोनो आं गथ'फोरखौ फोरोंनानै बास बेखिनियानो आरो मा बुंबावनो बाखि सारमोनबो दंबावो बिसोरबो बुंगोन थेंक इउ सार आदसा साराथ' गावनि साननायखौ जोंनि सिगाङाव लाखिबाय दानिया जोंनाव दङ रन्जय ब्रह्म सार जिअ'ग्राफि आयदानि फोरोंगिरि आङो सारखौबो गावनि भिउ नैबे लकडाउन समाव माबायदि फिल खालामदों बेखौ फंनैसो बुंथिनो थाखाय खावलायबाय गिबियावनो खुलुमबाय नै सा लोंदो सार बेलासिनि दाथ' आं सम सम दुखु मोनखाङो गोसोखाङो गथ'फोरखौ बावैसो जोङो गथ'फोरजों खोब खुसि दंमोन जोङो सानफ्रामबो बेबायदिनो ज' ज' गेलेलायनाय फोरोंलायनाय जोंबो गथ'फोरखौ फोरोङो गथ'फ्राबो जोंखौ माखासे गेलेनाय माखासे सोदोब बाहायनाय बेफोरनि दारै बिसोरबो जोंखौ फोरोङो होननानै बुंजायो दिनै नाथाय मुलुगनाङै साग्लोबनाय कर'ना भाइरासआ जोंनि रंजानायखौ गैया खालामदों जोंखौ मोनहोनाय सानफ्रामबो हारसिं मोनहोनाय एलन फिल जानाय बेखौ मोनदांहोयो जोङो बुंनो थाङोब्ला फोरोंगिरि हिसाबै जों गथ'फोरखौ जेब्लाबो गोसोखाङो दिनै बे लकडाउन समाव जोंनि गथ'फ्रा मा खालामदों मा खालामाखै जोङो एसेब्लाबो खौरां लादों आरो खौरां लानानै जों मिथिदों बिमा बिफाफ्रा दिनै बिथांमोनखौ नांगौबायदि डिउटि होनो हायाखै नांगौबायदि फोरोंनो हायाखै बांसिनाथ' जोंनि बर' गामिनि आइ आफामोनहा बा बिमा बिफाफ्रा लेखा रोङा सोरबा बेबायदिनो ABCD एसे सिनायगौ नाथाय फोरोंनो सोलाबा जायो खायसे बानायबो थाबाय बिनि थाखायनो जानांगौ जोंनि गथ'फ्रा दिनै फरायनाय लिरनाय बेफोरनिफ्राय एसे गोजान जानांगौ जादों जोंबो
माखासे समफोराव ओरैनो थानांगौ जानानै फैदों। एसे एनै जों खौरां लादों, सोंस्लुबाय हरदों। बेनिफ्राय जों हानायमानि फरायसालिनिफ्राय जोङो हम एसाइनमेन्टखौबो हरदों। गथ'फ्राबो जा हायो जोंनिसिम रेसपन्सखौ हरदों, हम एसाइनमेन्टखौ लिरनानै होफैदों। थेवबो जोङो गथ'फोरखौ फरायसालियाव सानफ्रामबो लोगो मोनोब्ला खोब गोजोननाय मोनोमोन, रंजानाय मोनोमोन। बेबायदिनो हस्टेलाव ज' थानानै गथ'फोरजों गेलेलायनाय, बेबायदिनो माखासे समफोराव जोङो गथ'फोरनि टेलेन्टखौ जोङो श' खालामोमोन, नायोमोन। सोर गथ'फ्रा माबायदि रोंगौ, माबायदि आखुनि, जोङो बेफोरखौ नायोमोन। आरो गथ'फोरनि माखासे रोंगौथि बेखौ जोङो नायनानै खोब गोजोननाय मोनोमोन। बिनिफ्राय बिसोरखौ जा एसे हायो बोसोन होनानै जोङो मोजां मोनोमोन। नाथाय दिनै लकडाउन जानाया गोबावसै। मार्च दाननि 19निफ्राय लानानै दिनै खोब गोबाव जाबाय, नै 6 दान बारलांबायानो। बे समसिमाव जोङो खोब गथ'फोरखौ गोसोखाङो, गथ'फोरनि महर मोखांखौ जों गोसोखाङो, बिसिनि रायज्लायनाय, जोंजों जेरैबायदि खुसि खालामनाय, जोंजों जेरैबायदि रंजालायनाय, मिनिलायनाय, बैफोरखौ जोङो खोब गोसोखाङो। नाथाय गोसोखांब्ला मालाय मा जानो, नैबे जेबायदि गिख्रंथाव थासारि फैदों, जेबायदि दुखुनांथाव थासारि फैदों, बेफोर थासारिया दिनै जोंखौ जोंनि फरायसाफोरजों आरो जोंजों लोगो मोनलायनायनि खाबुखौ होआखै। जोंखौ खोब बायदिसिना आख' फाख' खोख्लैनायखौ जोङो जेब्लाबो मोनबोबाय थादों। मा खालामगोन, मा मागोन जोङो जाबाय थायो। फारसेथिं जोंनि जिउ खुंनायावबो खोब नैबे कर'ना भाइरासआ खहा लाबोगासिनो दङ, हेंथा लाबोगासिनो दङ। जोङो अबंलावरिनाव आसा खालामो, जोङो अबंलावरिनिसिम हास्थायो, जाहाथे नैबे कर'ना भाइरासआ बुहुम बिखानिफ्राय थाबैनो आनज्रायलाङो होननानै जोङो बेखौ हास्थायो। आरो मा बुंबावनो, आं बेखिनिखौ बुंबाय। आसा खालामो जोङो जोंनि फरायसाफोरजों थाबैनो लोगो मोनलायफिनगोन आरो बिसोरखौ जोङो फोरोंनो मोनगोन। बिसोरनिफ्रायबो जोङो एफा एनै बेखौ जोङो रोंगोन। बिसिनि गुमुरखौ जों मोनगोन आरो जोंनि गुमुरखौ जाहाथे बिसोर मोनगोन, जोङो बेखौ थाबैनो हास्थायो। साबायखर थाबाय सारनिसिम। जोङो नै जोंहा नै लाल साहा बेलासिनि लोंदों, लाल साहा बेलासिनि इभिनिं लाल टि। साहा। नै सारालाय नेचारेल फुरा जोंनि ग्लास नै बे ग्लासथ' होनो, गिलासानो होनो, गिलास होनो नङा टि होमबा? कापफ्रा बे टि काप स्टिल एनिवे नोंथांमोना मिथिबाय दिनै जोंनि सारमोना एबा जिखुनु जा जोंनिल' नङा, गुबुन स्कुलफोरनिबो एबा जायखिजाया जायफ्रा जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ, जे फिउचार, जे फैबाय थानाय आपकामिं जेनेरेसनफोरखौ जायफ्रा मोजांनि फारसे हास्थायोना, बिसोरनि लाइफनि फारसे सानो, बैसोरो दिनैनि बे कर'ना भाइरास जाय वर्ल्ड वाइड मोनसे पेन्डेमिक होननानै जोङो मिथिदों, बैखौ जाजानायखौ जोङो बिराद मा होनो बेखौ दुखु मोनदों, गोसोआव माने गोजोननाय मोनाखै। बेबायदि बेरामा जानाङामोन जोंनि बे ग्रह'आव, नङा होमबा, प्लेनेटआव बेबायदि जानाङामोन। नाथाय जाबाय, जों बेखौ हमथानो हायाखै। दिनै जेननांदों जादों, सुबुं माहारिया दिनै जेननांदों बे बेरामजों, जायनि दारै जोङो बिदि जानांदों बा भुगिनांदों। दा बेनोल' जोंनि फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरखौ फोरोंनो मोनैयाव दिनै गोसोखौ गोजोननाय मोनाखै। मोनसे खोथा आङो बुंनो सानदों, जे जों मिथिगौ फोरोंनाय खामानियानो एबा टिचिंआनो बयनिख्रुइबो मा गोथारसिन खामानिनो जिउआवहाय बा बे दुनियायाव बयनिख्रुइ गोथारसिन खामानिया फोरोंनाय। जाय खामानिया गुबुननि जिउ दानायाव हेफाजाब होयो। फोरोंनाया अनेक टाइपनि जानो हागौ। दिनै जोङो एडुकेसन, जों एकाडेमिकेलि बे फोरोंनायल' नङा, दिनै गोबां बिथिङाव फोरोंनाय थायो।
जोङो लेखा फरा फोरोंनायखौल' फोरोंनाय होना गोबां टाइपनि जोङो फोरोंनाय दिनै नुयो बैफोरबो फोरोंनाय ओमफ्राय बैफोरखौ गासैखौबो लानानैनो आङो बुंदों जे फोरोंनायानो बयनिख्रुइबो गोथार खामानिसिन दुनियायाव दा नोंथांमोना मा सानो बेखौ नंगौ सानो ना बा नंखाय सानो बे नोंसिनि साबाय खिन्थु आङो बुंगोन जे फोरोंनाय खामानिनिख्रुइ देरसिन जेबो खामानि जानो हाया जुदि नोंथाङा मोजां फोरोंदोंब्ला आरो गाज्रि फोरोंदोंब्लाथ' गाज्रिखौ गाज्रि होनखागोन खिन्थु मोजां जाय बिथांमोना मोजांखौ फोरोंनो थांदों बै फोरोंनाय खामानिनिख्रुइ देरसिन बे दुनियायाव गैया आंनि बुजिनायाव दिनैसिमाव आङो बेखौ बुंबाय सारमोनाबो गावसिनि बिबुंथिखौ लाखिबाय दिनैनि बेबायदि सिटुवेसनाव माबादि मोनदांदों माबादि जानांदों बैफोरनि सायाव दा दिनैनि जोंनि बे गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमिनि फोरोंगिरिफोरजों जों जयै बेखौनो सावरायबाय जों ज' टिचिं स्टाफआव दा बेखिनि खोथाखौ सावरायनानै दिनैनि भिडिअखौ बेयाव दोनथ'नो सानबाय नङा होमबा सार बेयावनो दोनथ'नोसै अके थेंक इउ थेंक इउ पस्ट खालाम